खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसलाव बरायना लाग्रोनाय जाबाय आरो दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिनबाय लोगोफोर जोंहा SBI जायखौ जोङो फुल फर्मआव स्टेट बेंक अफ इन्डिया होनना मिथियो बिनिफ्राय जोंहा जुनियर एसोसिएट होननाय साख्रिनि नामनि थाखाय मोनसे साख्रिनि रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों दा नोंथांमोना बिनिखायनो सोरबाफोर जुदि बेंकआव खामानिखौ मावनो मोजां मोनोबा नोंथांमोना जेनेबा बेंकनि साख्रि मावनो गोसोबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबासो मिथिनो मोनगोन जोंहा साख्रिनि भेकेन्सिया खैथा दङ आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि फरायनाया बेसेबां नांगोन आरो सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन बेखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना जेनेबा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन नोंथांमोना बेबादिनो सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन लोगोफोर जोंहा बे एप्लाइ अनलाइना बे जुनियर एसोसिएट बे स्टेट बेंक अफ इन्डियानि साख्रिनि एप्लाइ अनलाइना जोंहा 27 एप्रिलनिफ्रायनो स्टार्ट जाखादों ओमफ्राय दा जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय मेनि 17आव जोंहा बेनि एप्लाइ अनलाइना जोबहैगोन होनना बे बुंदों दा साख्रि नामखौथ' खोन्थाखादोंमोन आङो जुनियर एसोसिएट कास्टमार सापर्ट एन्ड सेल बे जाबाय जोंहा साख्रिनि नामा दा बेहाय लोगोफोर गोबां स्टेटनि थाखायनो फैदों गुजरात मध्य प्रदेश वेस्ट बेंगल सिक्किम उडिशा काश्मीर लादाख गोबां स्टेटनि फैदों थिग बादिनो जोंनाबो आसामनि थाखाय फैदों नै नोंथांमोना नायनो हागोन आसामनि थाखाय गासै टोटेल भेकेन्सिया 149 साख्रिनि थाखाय जोंहा भेकेन्सि दङ आसाम स्टेटनि थाखाय नैबे लेंगुवेजआ दङ आसामिस बेंगलि बड' बे जाबाय जोंहा लेंगुवेजआ आसामनिया बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय आसामनिखौल' आं दायो बेहाय खोन्थादों जोंहा गुबुन स्टेटनिखौलाय मानो नांगौ जोंहा आसामनि गासै साख्रिनि टोटेल भेकेन्सिया 149 था दङ दा बेहाय नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगोन बेफोरखौ नोंथांमोना मिथिखागौ जोंहा 20 बोसोर जानांगोन 20 बोसोर जानायनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन गिबियावनो आं नोंथांमोननो दायो एडुकेशनेल क्वालिफिकेशना बेसेबां नांगौ नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोना गिबियावनो मा जानांगोन ग्रेजुवेट इन एनि डिसिप्लिन नोंथांमोना मात्र ग्रेजुवेटल' पास जानांगौ माने नोंथांमोना डिग्रिल' पास जानाय जानांगौनो बेहाय नोंथांनि स्ट्रिमनि सायाव जेबो माबा खोथा गैया नोंथाङा साइन्सआनो जा आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा मात्र नोंथांमोना ग्रेजुवेटल' पास जानो नांगोन होनना बेहाय बुंखादों आरो बेजों लोगोसे बेहाय नोंथांमोना जेबो सार्टिफिकेट नांदेरा जेनेबा कम्पिउटार सार्टिफिकेट बेफोरबायदि नोंथांमोना जेबो होनांगौनि गोनांथि गैया मात्र नोंथांमोना ग्रेजुवेटल' पास जानांगौ एनि मार्क्स नोंथांमोननि पार्सेन्टेजआ जेखियानो जाया मानो मात्र नोंथांमोना हायार सेकेन्डारि ग्रेजुवेटल' पास जानायानो एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंखादों बे माखासे डिटेल्स होनाय दङ नोंथांमोना बेफोरखौ नायनो हागोन नैबे इम्परटेन्ट नट्सफोरखौ नोंथांमोना एसे फरायनानै नायबानो जाबाय आं बेहाय दा इम्परटेन्ट माखासे खोथाखौल' नोंथांमोननो खोन्थागोन जेरै नोंथांमोननि सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन आं बेफोरखौल' नोंथांमोननो खोन्थागोन दा बेनिखायनो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय बे एडभार्टाइजमेन्टआव गोबाङैनो माने बिजिरना होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन बैसोखौथ' आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना जोंहा 20 इयार्सनिफ्राय 28 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा लोगोफोर एजनि रिलेजन होनाय दं अब्ला नोंथांमोना मिथिखादो एजनि रिलेजन होनाय दङबा जोंहा SC ST बिथांमोना 28 बोसोरनि सिमाल' एप्लाइ खालामनो हाया जोंहा 20 बोसोर जानायनिफ्रायनो 28 प्लास 33 बोसोरनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन जायफोर बिथांमोना SC ST OBCनिया नैबे 3 इयार्ससिम बारा 28 प्लास 3 बेसेबां जायो नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखागौ बेखौ नोंथांमोना साननानै नायदो PWD बिथांमोननि थाखाय 10 इयार्सनि एजनि रिलेजन होनाय दङ PWD बिथांमोननि थाखाय 15 इयार्सनि माखासे बे एजनि रिलेजन होनाय दङ आरो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय ओरैनोथ' अर्डिनारिलि नोंथांमोना मिथिखाबाय SC ST बिथांमोना 20 बोसोर जानायनिफ्राय 32 बोसोरनि सिंनिसिमा एप्लाइ खालामजोबनो हागोन हौवासा हिन्जावसा गासिबो दा बेहाय आं नोंथांमोननो माखासेखौ इम्परटेन्सखौ खोन्थानि बिथिं माखासे नटखौ नोंथांमोना एसे फरायनानै नायबानो जाबाय गिबियाव रेजिस्ट्रेसन खालामनायनि सिगां बेखौ नोंथांमोना फरायना मोजाङै नायबानो जाबाय माखासे फिजिकेलि माने माबायदि जानांगौ बेखौ होनाय दं एक्स सार्भिसमेनफोरनि थाखाय माबायदि होनाय दं बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दायो आङो नोंथांमोननो माबाखौ सेलेक्शन प्रसेसखौ खोन्थानि सेलेक्शन प्रसेसआ जोंहा माबोरै जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि नैबेथिं होनाय दङ साबजेक्टखौ आं नोंथांमोननो गिबियावनो खोन्थागोरनि फार्स्टआव जोंहा फेज 1 जागोन लोगोफोर फेज 1आव जोंहा मा जागोन सेलेक्शन प्रसेसआ प्रिलिमिनारि एग्जाम जागोन माने अनलाइन जोंहा एग्जाम जागोन ना बे अनलाइन एग्जामा लोगोफोर अबजेक्टिभ टाइपनि जागोन गासै 100 मार्क्सनि बे एग्जामा जागोन ना ओमफ्राय लोगोफोर दा नोंथांमोना बे प्रिलिमिनारि एग्जामखौ होनो थाखाय मा साबजेक्टखौ फरायनांगोन बेखौबो खोन्थानि इंलिश फैगोन
नुमेरिकेल एबिलिटि रिजनिं एबिलिटि बे मोनथाम साबजेक्टखौ नोंथांमोना फरायनांगोन गासै इंलिशनि थाखाय 30 मार्क्स 30 कुइसन थागोन नुमेरिकेलनि थाखाय 35 थागोन रिजनिंनि थाखाय 35 कुइसन थागोन गासै कुइसना 100 थाल' थागोन दा बेहाय नोंथांमोना बे एग्जामखौ टोटेल होनो थाखाय 1 हर मोनगोन माने नोंथांमोना 1 घन्टा एग्जामखौ होनो थाखाय मोनगोन बे प्रिलिमिनारि एग्जामखौ होनो थाखाय जाय जोंहा ऑब्जेक्टिव माने माल्टी चॉइस आरो नोंथांमोना चॉइस खालामनानै एग्जामखौ होनांगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना बे प्रिलिमिनारि एग्जामाव पास जाखांनायनि उनाव मेन एग्जाम जागोन बे मेन एग्जामावबो जोंहा गासै मोनब्रै साबजेक्ट थागोन जेनेरेल फाइनान्शियल एवारनेस जेनेरेल इंलिश क्वान्टिटेटिव एप्टिट्युड रिजनिं एबिलिटि एन्ड कम्पिउटार एप्टिट्युड बे जोंहा गासै मोनब्रै साबजेक्टआ थागोन दा बेहाय नोंथांमोना कुइसना गासै 190 था थागोन गासै ओमफ्राय मार्कआ गासै 200 मार्क्स थागोन ओमफ्राय नोंथांमोना बे एग्जामखौ होनो थाखाय बे मेन एग्जामखौ होनो थाखाय 2 घन्टा 40 मिनिट नोंथांमोना बे एग्जामखौ होनो थागोन मेन एग्जामनि थाखाय नोंथांमोना माने 2 घन्टा 40 मिनिट मोनगोन दा बिनिफ्राय सेलारि मेन खोथायानो जादों जोंहा सेलारि नोंथांमोना सेलारिखौ 19,900 निफ्राय मोननो हागोन होनना बे बुंदों 19,900 नोंथांमोना मास मोनसेयाव सेलारिखौ मोननो हागोन होनना बे बुंदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना बुङाखै जेनेबा प्रमोशनाथ' नोंथांमोना जालांबायानो थाखागोनखा बेंकनियालाय आरो जोंहा प्रमोशन जाखाबाय थायो जायखिजाया जोंहा फार्स्ट पेमेन्टआ माने सेलारिया 19,900 निफ्राय जागायगोन आरो माने बेंकनि नालाय बे साख्रिया दा बिनि उनाव नोंथांमोना जेनेबा बे माखासे ट्रेनिं लानाय जागोन जेनेबा नोंथांमोना बे प्रिलिमिनारि एग्जाम मेन एग्जामखौ पास जाखांनायनि उनाव नोंथांमोना माखासे ट्रेनिंखौ होगारनांगोन जेनेबा पास जानो हायोबा दा बे ट्रेनिं जाखांनायनि उनाव जोंहा मा जागोन ना कल लेटार हरनाय जागोन ना नोंथांमोननि बे कल लेटारखौ माबोरै हरनाय जागोन ना नोंनि बे प्रिलिमिनारि एग्जामनि सायाव मार्कखौ नायगोन ओमफ्राय मेन एग्जामनि सायाव नोंथांमोनखौ नायगोननो बिनि उनावसो नोंथांमोना कल लेटारखौ हरनाय जागोन होनना बे बुंदों बेखौ नोंथांमोना एसे मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय जेनेबा सेलेक्शन प्रसेसखौ बेहाय मोजाङै होनाय दङ नोंथांमोना बेखौ मोजाङै नायबानो जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना सोरबा जेनेबा एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइ अनलाइन लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों बेनो जाबाय जोंहा अफिसियेल वेबसाइटनि लिंकआ नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव मोननो हागोन आरो बेजों लोगोसे गिबियावनो आं नोंथांमोनसिम गुरै खावलायो नोंथांमोना जुदि सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा बे एडभार्टाइजमेन्टखौ मोजाङै डिटेल्सै फरायनानै नायजोबबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना जेबो कनफिउजन जाया एप्लाइ अनलाइन खालामखांनायनि उनाव दा ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर SC ST PWD केटेगरिनिब्ला नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव फिस होनांगौनि गोनांथि गैया माने अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव पेमेन्ट खालामनाङा आरो माने ओमफ्राय जायफोर जेनेबा जेनेरेल OBC EWS बिथांमोना 750 रुपिस माने 750 रां बिथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव पेमेन्ट खालामनांगोन अनलाइनै नाथायबा जायफोर बिथांमोना SC ST PWD बिथांमोना जेबो होनांगौनि गोनांथि गैया माने जोंनि थाखाय बियो एप्लिकेसन फिस गैया आरो जोङो माने ओरैनो फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन मबाइलजोंआनो जा लेपटपजों जा दा बे माखासे गाइडलाइनखौ होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन फार्स्टआवथ' रेजिस्ट्रेसन खालामनांगोन ओमफ्राय डकुमेन्ट्सनि साइजफ्रा बेसेबां जागोन बेखौ एडभार्टाइजमेन्टआव मोजाङै होनाय दं लोगोफोर नोंथांमोना बेनिखायनो बे एडभार्टाइजमेन्टखौ मोजाङै फरायनानै नायग्रोबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां गिबियावनो बिथिं माखासे होनाय दंखाजोबो जेनेबा एग्जाम सेन्टारा बहा जागोन बेखौबो होनाय दं आं नोंथांमोना जोंनि आसामनिखौ खोन्थानि जोंहा एग्जामाव बहा जागोन नैबे आसाम नालाय डिब्रुगड़ गुवाहाटी जरहाट सिलचर तेजपुर बे जोंहा गासै मोनबा जायगायाव जोंहा एग्जामा जागोन माने नोंथांमोना डिब्रुगड़आवबो जानो हागौ जायगानि खाथिनि सायाव जासिगोन गुवाहाटी जरहाट सिलचर तेजपुर बे मोनबा जायगायाव जोंहा एग्जामा जागोन दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोननोथ' आं गासिबो माने डिटेल्सआनो खोन्था हरजोब्बायानो नैबे गाहायाव होनाय दङ होनखादों आङो जोंहा डकुमेन्ट्सनि साइजआ बेसेबां जानांगोन बेखौ होनाय दङ एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव माबायदि डकुमेन्ट्सनि साइजखौ खालामनानै आपल'ड खालामनांगोन बेखौ मोजाङै बिथिं होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायै डकुमेन्ट्सखौ रिसार्च खालामनानै डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामबानो जाबाय एप्लाइ खालामनाय समाव दा बेखिनियानोमोन नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइ खालामदो अनलाइन एप्लाइ लिंकखौथ' भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो लोगोफोरनो जाहाथे बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो फरायनायखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाखादों मात्र हायार माने ग्रेजुवेट जानाय माने डिग्रि पास जानायानो एप्लाइ खालामनो हागोन बेहाय नोंथांनि जेबो स्ट्रिमनि खोथा गैया नोंथाङा साइन्सआनो जाया मानो कमार्सआनो जाया मानो आर्ट्सआनो जाया मानो मात्र नोंथांमोना ग्रेजुवेटल' पास जानांगौ अब्लानो नोंथांमोना बे नैबे स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय फैनाय नैबे जुनियर एसोसिएट साख्रिनि थाखाय एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर